Kapan takutnya boksong norok na haina hai lamsuk piru sini kumpui ni mangpliwo, au tini haina hai sengjora kaham manpiu ka, au eknong Shimna Bidan Soba Kendro ni sini MLA musang Brisha Keto Debbarma chini bisungo tongo, tini bini bisungti kebang Nangkukmani kogrong seng salainai, tei saman lainai, silainai. Au hai ke puilano kebang kok sayawi ang lamsora musungnai musang Brisha Keto no sini kumpui ni mangpliwo. Kolombai Keto to no. Au hai ke sini musang hai ke batako okra Brisha Keto no obuno ang sengnani musungnai jedino neng bidan sobao yapri sewo adino no kaisa nini mung tirpra haste ganangi sajangnani sengkha abo hongkangke a kokbro kokno hamjagoi neng nini soi mani kok baike neng sawi lokuni thaniwo obuno kaisa sini mungromani je ani amani kok gosijak tirpra hasteni kok obo juggo bidan sobao ungtheng assembly ungtheng te kubun bebak jaga ono so ama hai je sana thangtini bo puila bom hakenin thani wansuk mung phaike haike oi o kongno sanai haike bani amani kok baina ang sengnai obo kinini tamnai amani kongno borom rana bagai haike ba mungsasangnin thani puilan simna tangbatang na harjak tongmani da Au belai hambai ang puila bidan soba hekeba chini tripura hasteng ni kok chap nok hinimano abono joton selai kuchuk kok chap nok je nogo chini tripura hastini bagai kaham hamya ajaga koklo hekeba kobangma kok sablai mungrok aro sablayo sini thinango tamo khlainani tripura sa hekba tripura tongnai jotto borok ni bagai tamo khlainani abono ajaga kok sablayo ang jedino puila chini bidan sobao thangka adino belaikeno tamhinai khabo khamka engkai dofani bagai samung khlainani bagai dofani no naharai dofarok chini dofarok jotono sungno select khai rohka ajaga thangai kok sainani bagai chini manthai soktai ni bepar rognotlangai jeng thangka Engke ang puilan dino nong ni channel norok to jehetu channel tongo nukhana kobang channel no nukha YouTube rok borikha je ang puila bachawin chaka je srai kaino jehetu kok borok bangla abo tirpura rajyoni kaisa gosijak sorkari basha gang abon bagai ang kok borok bani sanai ni speaker no permission nama pore speaker basagai sade kono problem kri abon bagai ang kok borok saka ani je sanani musungmani ang nijini buma ba ni kok baiba je sana musungma amon srai kai saimanuta gebelekena to botong thogo je nijini kok baise bidan so amahake kok sanan musungmani rok kai abon bagina chungi ko top kok borok no tebo kusuk sakat saitlangnani bagai ostom to fuzil rogo chung danani bagai jaitok jak even cabinet o pass ngai thangka amota already central government rohjak chung jodi ostom to fuzil no jodi pass khlaiei bharatiya সংবিধান da wiman khangke जों abonobo sudu bidan sabha simia जों parliament to bo जों borok bai saimanan ni ang belaikeno khatung khaja ni bagino tripura hastini borok rok bo jotono omon tuino kok borok no belaike hamjak layo da Au ke omohai nini thani wansung buru phaikya je nangje fro nini agini puilani profession nang tongo afro bon nang kabang ma MLA hai ka ba mantri rok nokha bidan sabha kok samani hedebana afro go omohai ke asuk tamnai kok borong tuino kok borok bahaino ani amani kok oro haste tripura ko sijak ang mahaino basai sana hene kabang ma minister hai ka ba MLA rok nugya haipun nini thaniwa a fan faike aboni bagai seng belain tong thogo nini bisingtei haike ang tabuk sengna musumar haise nang khoroksa as a thangrang khlaina haika ba thangrang bodolo tongnai khoroksa leader haidabana abongka IPFT phiaba kabangma lokorok obono sawi tonglayo je IPFT jefro hapang khana ni slai sekang haika ba BJP ba alliance ni slai sekang belaino thiyo hor nangjak hai kubuk ama haike borok tamnai borong ni mokolo haike borong ni khugo salai jakmang no tongo phiaba tabako ama haike na sajagui tongo jefro hapango yapri rekha IPFT thangrang bodol phiaba borong ni je kok bo khiri triparalen abono pok jakha haini sawi tonglai lokoro abusuk jara koboi aba haya je IPFT tabu government to phai government ni sujog subida naharoi baksa mantri rok baikha kai MLA rok baikha ti prasa hekeba chini IPFT je khlai tongnai rok ti pralen ni kokno pogui thangka ama haike kok sil samung rok
जों नुकजागै दङ এবং सिलसा जागनानैबो ककनो ताममाले जेकुनु समय नायदि नों जेसाबानो कायसा सीटत सगैखांखाय सीट कायसा सीट जे सीटत सगैखांखाय नों पाब्लिकनि हेकेबा जनगणनि नों ककमा खोनानाय ओंखाय आबनो जों सानामसुंगो जे नोंनि माने दिनै कम्पुइ चेनेलनि बिसिंतै जे आईपीएफटी কোনো দিনও যে চিনি সানমুং যে চিনি নাহারমুং টিপ্রালেন্ড আবো কোনো দিনে পগিয়া তামগৈ পগিয়া ओंखाय जों कायसा सानामसुंगो जे जों चंबारियो कप्लाय माने यागुलबो चिनि नाहारमुं तो ओ जागा एमएलए सिमि इंगै तंनानिया एकेबा मन्त्रि इंनानै सिमिया चिनि नाहारमुं टिप्रालेन्ड आरो सेसों मा सगैनाय चिनि टिप्रालेन्ड सानमुं भारतनि संबिधाननि बिसिङाव 2-3 दाराव बेलायखे स्राय सिजाक दङ आबोनि बागै चिनिबो कन्स्टिट्यूशनल राइट एकेबा संबिधान अधिकार जेहेतु रिजाक दङ आबो कुनो बेआइनिया टिप्रालेन्ड कुनो जाति कुनो धर्मनि बिरुदे बुया टिप्रालेन्ड ओंखा चिनि टिप्रासारकनि जे अस्तित्व आबोनो जों गोथांखाय नारगनानि चिनि लाइफबुमाव जों जाहाथे मोथांगै नारगजागनानि आमोनि बागै टिप्रालेन्ड सानो ओंखाय जों टिप्रालेन्ड सानै दङ दाबुबो सानै दङ चंबारियाव कप्लाय माने यागुलबो जों दिल्लीयाव वाइट थाम थांका आबोनो कारिबो त्रिपुरा हास्तेबो जों टिप्रालेन्डनि सानमुंनो सानलायै आगिनि हायकेनो आन्दोलन खालाय दङ ओंखाय गोबांमा बरकनिनो आमोनो सोंमुं जे ताङै टिप्रालेन्ड सानलिया ताबु ओंखाय आं आमोनो सानामसुङो जे टिप्रालेन्ड सानया अमाहाया टिप्रालेन्ड ताबुबो सानै दङ अलबो साननाय गोबांमा बरकनो अमाहाय सोंनाय रक दङ जे नं टिप्रालेन्ड मानग्लाखा नरक टिप्रालेन्ड ताङै सानलिया टिप्रालेन्डनि बिरुद्धेबो गोबांमा बरकनो दङ गां गबनानै मुचुङो जे आमति हाय कुनु कक्रै टिप्रालेन्ड जों माननाय टिप्रालेन्ड आफ्रोनो माननाय चिनि चबा चलिमानि बिसिंतै खलायै ताबुकबो जे चिनि टिप्रालेन्ड हामजागिया हेकेबा टिप्रालेन्ड सानमुंनो जाजागिया ngै तंनाय रकनो आं कयनाय जे फायदि नरकबो जोंबाय बाक्सानि टिप्रालेन्ड सानफायदि कारण त्रिपुरा हास्तेबो गोबांमा बदल दङ जे बदल रक टिप्रालेन्ड सानया आबोनि बिसिंतो पुइलानो जोंनो गसेग्राया बगे सीपीएम जेफोर दंमानि बरक गोबांमा बिसिरमैयाखै त्रिपुरा हास्तेबो शासन खालायखा बरकबो टिप्रालेन्ड गसिया बरक कायसा जातीय राजनैतिक पार्टी आबोनि आगले बीजेपी जोंबो एलायन्स जागो जागा बीजेपी संबो गसिया आबोनि यागले कांग्रेस संबो टिप्रालेन्ड गसिया आबोनि कारिबो त्रिपुरा हास्तेबो जे चिनि आंचलिक दल हिनि खालाय दंमानि एनसीटी दङ आईएनपीटी दङ ते गोबांमा पार्टी दङ जे ता चिनि टीपीएफ नि ता कताल नखर फायजावका ओंखाय बर'नि बिसिंथि फानो टिप्रालेन्ड साजागिया अमहाय ओंखाय नायदि माने चिनि त्रिपुरा दफानि बरक रक जों बाय जोंसे अजा गसेलाय मानलाया चिनि दफा बाय दफा बिसिंसे त्रिपुरालेन्ड गसे मानलाय थंखाय ओंखायबा जों सानतानिबा गोबां केबें फायसिनाय न ता माले जों थांनो दाबो प्रधानमन्त्री बाय मालायानो जों टिप्रालेन्ड नांगौ जों टिप्रालेन्ड रेडि ते कायसा पार्टी थांजावानो जों टिप्रालेन्ड नांगिया जों एडिशनल पावार इखायनो जागो ते कायसा पार्टी थांजागोआनो आंचलिक पार्टीनि कौनो साइतों आं जे ते कायसा आंचलिक पार्टी थांजागोआनो बो साइनाय जे जोंनो स्टेट काउन्सिल सिरिडि ए अमाहाय आं बरनो कयनाय जे कम्पु चेनेलनि बिसिंथि नरक फायदि जोंबे फायसिरि कारण टिप्रालेन्ड माया गासिनि कुनु अस्तित्व तंगानो हिनि आं वानसुगिया ता माले जों साइमानो हास्तेव जों आगियो मेजरिटी तंमानि आबो ताबुक जों माइनरिटी ngै थांगा आबो ताबुक त्रिपुरा हास्तेनि चिन दफानि जत्त अंशनि बरनो आबो साइमानो फियाबा ताबुक तामुनुकजाक गोबांमानो ताबुक चिनि टिप्रालेन्डनि आन्दोलन हायकेबा चबानो कासनानि बागै तामिमाले टिप्रालेन्ड जे कैसे शब्द कैसे वर्ड्स वार्डनि बागैनो त्रिपुराव टिप्रासारक एकदम थानसांगैयाखै प्रमाण फुनुगिरिखा 2018 नि विधानसभा जे चिनि हुकुमु मुकुमुनो जे सकमाना नाइनमानि आबरकनो जों नरै मारिखा तामिमाले बरक चिनि हुकुमु मुकुमुनो सकमाना नाइमानि आबो जों गाहामखाय नुकजाक त्रिपुरा हास्तेव ताबु रानिं 70 बছर भारत बाय जों मार्जार एग्रीमेंट माने यागुलो 70 বছর आंबो विधानसभानि 5 years न रमै याकैन साका एक्जेक्टली 70 বছর जे 5 years रानिं आमनो रमै सावानो जे 70 বছর नायनाय मानि त्रिपुरा हास्तेव नेशनलिस्ट जे पार्टी बरक चिनि हास्तेनि चिनि त्रिपुरा दफानि जे
hukumu mukumu rokno sekomaka engkai tabukbo sekomanani thangui tongo jin जों नुखा आगि कंग्रेसनि जुग्रगो जिनि BM हस्पिटाल रokno जों IGM खालायसिमारक जिनि आस्थबल रokno जों स्वामी विवेकानंद खालायमारक जिनि महाराजा 184 जना राजा साइथामनि उ राजानि जे राजबारि रक आब्रनो थुंनो सकमननि बागै बुमुरक पालतो गसिबायके आबनो कारिबो गोबां मा दङ जे ता मिनसानाय जिनि गामिनि बुमुरक चालताबारि थाइप्लक फांनो चालताबारि अमाहेरा मुइतुलुगनो माने ता मिनसानाय हको तुइसा गन्द आबरक हको तुइसा जेहेतु आबो तामाने ताबु हको तुइसालिया आबो कागज पत्र हंकाय दुमा सरा आमतेर खालायखिबायके हंकाय आमरक गोबां मा दङ आबरनो जों दा गोथांखायथ' बनावनि बागै जों तैलुइ दङ तरक आबनि पुइला प्रमाण नमो जे त्रिपुरा हास्तेव सिनि जे एयारपोर्ट दंमानि आबनो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट खालायरि बिजाखा जों फाइमा लगलगन खालायके आमो ओंखाय जों अमित शाह पुइला सिगां खालायनानै कक रिजाक दंफानो बिजन डकुमेन्ट्स दंफानो मानो किन्तु आबो खालायनानै बागै कुनु चाइटक जागिया ओंखाय जों IPFT प्रेसार रिखा जे मार खालायनाय जों पाब्लिक न कग्रिजाक जों फाइके हंकाय सिनि हुकुम मुकुनो मनो मोथांनानि आमबो जों कग्रिजाक प्लास सिनि त्रिपुरालेण्डनि जे सानमुं आमबो जों सानैनि दंनाय जे मान्यासाक फिया जों ओ जे केबं मुं दंनाय रंनोसे अर जों किजा बुसु तत्र बुसु कसाय दं मा हेंजागो सिनि दफानि बिसिंगो न माहायके नुकजामानि बागै बेलेखनो सिनि हायकबा सना मुसुंनाय ताबुक TPF हायदबना बरंनि सानमुंके NRC हायकबा ते कुबुन रिजनल पार्टी हायकबा आंचलिक पार्टी नि सानमुं बाक्साकबा सिटिजनशिप एमेन्डमेन्ट बिल हायकबा बाक्साकबा तामनि साननि एडिशनो तैसा गोबां फान्डि आमाहाय अबरंनि बिसिंगो ताबुक जेहेतु नों IPFT नो बिलंस खायमानिबा ओ IPFT नि त्रिपुरालेण्ड न तांगै काहामको खायकबा अबन तांगै नांसुक बरंनि बागै आबो चिनि पाब्लिक हायकबा चिनि त्रिपुरा हास्तिनि चिनि दफानि बर काहामकै सायमानो जे त्रिपुरालेण्ड सारा चिनि ते कुनु उपाय करे फियाबा गोबां मा पार्टी जेमा NCT INPT संथ आगिनि सिमिनपानो त्रिपुरालेण्ड न चाजागिया ओंखाय आरो बिसि NCT मोर पावार नायो अ चिनि हा जों तांगै बुइनो बागै रिनानि अकक बंनि सोंमुं कायसा दं अ हा एक्चुअली IPFT सं कुनु दिन केबनो हा बागै रिनानि आकक साया जों सुदतिनि अस्तित्व न नारगनानि बागै त्रिपुरालेण्ड जे एडिसि एरिया न खावै जे त्रिपुरालेण्ड एडिसि एरिया न खबि जे बाउन्डारि एडिसि एरिया आमनो सिमि जों त्रिपुरालेण्ड सानो एर माने आमुया जे तिनि अ चिनि खुम्पि चेनेल आगरतला दं जों त्रिपुरालेण्ड मामानि यागुलो गोबां बरक न बाबियोता अमाहायके जे त्रिपुरालेण्ड मानथाखा आगरतलाव जे तंनाय त्रिपुरा सारकते मा तंलिया इनका आबनो नां कायसा सुकुरबुइ सानामो सुंगो जे त्रिपुरालेण्ड इनका कायसा एडिसि एरिया न खबुइ सानमानिसि इनका अ त्रिपुरा तो चिनि त्रिपुरानो चिनि 184 राजा चाय थानायनि त्रिपुरानो ए त्रिपुरालेण्ड इनका चिनि त्रिपुरा सारने बागै पुरा सुरक्षित खालायजाक आ जागा जोंते माइनरिटी इंग्लाक आमनि बागै से जों आ त्रिपुरालेण्ड नांगो हायपानो जों आगरतला वो जे तंग तने हाजार तिनि त्रिपुरा नक दंग हुक दंग तंनायता तां तंनायबा तिनि आं आगरत त्रिपुरानि बर ngui tongphano दिल्लीयाव थाङै आं साख्रि खालायो दिल्लीयाव आंनि नक हुक दङ कलकातायाव नक हुक दङ शिलंआवबो नक हुक दंमोन गुवाहाटीबो नक हुक दंमोन अमो हायनो त्रिपुरालेण्ड मानफानो चिनि अ त्रिपुराबा चिनि त्रिपुरा सानि त्रिपुरानो तंनायता ओंखाय गुबुननि दफाबो जेहेतु फायके आगि राजानि आमालसो फायके 1934 रगो 1941 1946 रगो फायके राजा माया गोनां चिनि दफारक इनका माया गोनां जोंबो माया गोनां चिनि बोखा कलाय आबनि बागै इको तुखा तंखा तंसितुं बर त्रिपुराव तंतु त्रिपुराव चिनि अ त्रिपुरा हास्तेव चिनि बरक बतंनाय बरक बतंसितुं किन्तु त्रिपुरालेण्ड हंकाय चिनि त्रिपुरासा जों मेजॉरिटी 90% जों तंनाय आबोखाय चिनि बागै पुरा सुरक्षा कवच हायके जों आबो सनामिन नारगनान बागैसे आबोसे चिनि दाबि हायसे इनका जों आबनो पाब्लिक न अमा हायके मा बुजक लागने जाते बुइनि उ कक फेमलुक मुंगो ताकसाथुं आमनो जों नायो हायसे ताबुक ओ त्रिपुरालेण्ड माना थांगा के थानसा नांगो आवके कुबैकक हायदबना हाके ताबुक त्रिपुराव लेखायना के रिजनल पार्टी बेलायनो गोबां मा हायदबना सो आबरो थानसा तमनो यांगा के ताबुक जे नों सावि तंमोन त्रिपुरालेण्ड आबो पसिबल अंनायदा हायकबा बंनो कारिबोदा अंनाय आमाहाय आं अमनो सानामुसुङो जे त्रिपुरालेण्ड जे सानमुं अमनो
baka bising hoito borok chachagui phanung tongui mano INPT phanung tung jini NCT dauni MST party ni borok phanung tung chachagui phan tong mano kintu kisa o je tangai IPFT song simi sanani ka angkai borok no mano invite khaina musungo je IPFT simia o jaga dofa hamgrai ni bagi se jeng samung khaina amase jeng mawan sugnai जोंहा जागा पार्टीनि कक सिमी मानसिया सिं आं तो पार्टीयाव फाइमानि आसुक तो बालुयाफोरनो आं तिप्रालेन हामजागै सिमिसे आं आइपिएफटिव फाइहासि ते जेहेतु चिनि अस्तित्व न जों नारंनानि हिंकै पार्टी खलायना नांनाय बटो बाजादा नांनाय जों बटो मेजरिटी हिंकै जों विधान सभाराव जों तिप्रालेननि कक सायमाननाय हिंकै जों चिनि एमपि मेम्बार पार्लामेन्टाव तंखांखाय मेम्बार आरो थाङैबो जों तिप्रालेनराव सानै मान आबन बागैसे जों अमाहायके पार्टीयाव ताबु याप्रि सेजाक आबो सेवि तंलायो हाइके ताहुते बुक सं खानाका ताबुक sakjora Tripuralen tangai nangsuk Tripurani bagai abono sini tamnai MLA Brisha Keto ni bisingri sing khanaka IPF tini koroksa MLA bo haike tabuk sang bini bisingtinyo sinamusungnai kabangma lokro okongno sawi tongo CAB haike ba Citizenship Amendment Bill 2016 no IPF ti rongni yakrei kasutiniwo te obono borok sajagya te oboni bagai sak tharma krei oma haike no koks halai honu hana ingi jongmani khanao haike o jorao tip IPF tini koroksa leader ngai o CAB no tei boma haini sanamus CAB ni sikang kisa sasiwana je kabangma borok kok silsamani tongo je Tipralen sanya IPF tisong bidan sabha rok kun kok sayarok ni kabangma borok no silsam obosshoi silsanai tamale baksa footage rok no nugya rok khana je Tipralen sanmani kok rok no gang takuk tai bukuk songno omono sanamusungo जों Tipralen sanmani kok boyo already karon bidan sabha kaisa jaga je jagao শুধু voice mi recording ya voice recording aro short hand krung rok tongo borok bo record khayo voice video jottono recording ni tongo engkai bidan sabha paikha engkai abo o je tam salaikya last bidan sabha abo boy kaisa nongkhoro engkai tabu last session wise boy nongkhoro engkai chin last session ni boy tak already print out ngi nongkhorjak ani yago tongo Tripura hasteni je kuno dofa chini dofani borok rok jodi porinam sungkai porimano ajaga srai ke chini MLA Sindu Kumar Jomatia bo Tipralen nikok samarok tongo haipano Tipralen nikok to o hasteo je kubuni dofarok to boro sajakna ba engkai borok to sajagyano engkai amana ang sanani musungo je जों Tipralen nikok bidan sabhawo sawo sajaka saibo tongo thinanggo bo sanai engkai haipano o Tripura hastini মন্ত্রী হাইকেবা চিনি মুখ্যমন্ত্রী ফানুংতুং গভর্নর ফানুংতুং কুবুনি ক্যাবিনেট মিনিস্টার ফানুংতুং আবো রিনানি ক্ষমতা বংনি গ্রৈ সাবো রিমান কে চিনি ভারতনি প্রধানমন্ত্রী বজে সাপানুংতুং তাবু মুডি তঙ্গ হয়তো অল যে কোনো যে সাপান ফাইকা যে সাপান ফাইকা বসে ও Tipralen রিমানো গাইবা जों गाइबा जों तामनि बिधान सभा ति साइतंग नाबा कग्रक जों सानाखै साइमानो हाइफानो बिधान सभाबो जों पवित्र स्थान जेहेतु चिनि मानथाय सक्थाय चिनि भारतनि संविधान जे तंमा कग्रनो जों साना ताम प्रब्लेम तमा कुनु प्रब्लेम करै आबन बागै जों साइबो दं दते अजागन देखि जात खाइसिन आबनि सलाय सेकां तामनाय tabuk je Tripuralen bidan sabha sanlaithini wa haikaba kerang koksam no khaidaba na ajaga tabuk norok jehetu National Party BJP by Alliance singjak ko o salaithini o thasingo mon khorsaka omono borok hamjagya hanai haike tabo o kongno tei himtini wo tabo Alliance Party wo mungsa se kebeng mungrok da tong haike ba kebeng mungrok da phai tong naidi chini je IPFT ni sanmung Tipralen abo borok agini simin saimano kaisa rajnaitik party ni kobangma dabi tong mano phia election pro to alliance ngin khaibile taromni BJP শুধু IPF টি বাই সিমিনি alliance ya north east no kobangma party by alliance ja gai taminai dini Shiv Sena rok bai kobangma JDU rok bai alliance ja kintu bongni party je bongni political demand je Ram Mondir rok ni ko am to joto party gosina ko gebli ke ama haino to orobo Tipralen tongthung o chini political demand janjani ideology by janjan ideology cholai tongo जों मोचिनि political demand जों खालायनाय नि आबो बरक कुनु माना खायमानानि बनि कुनु राइट करि हाइसि जोंबो ते खरसा सानमुंनो जोंबो ओइ अमा हाइता सानदे अमा हाइ हिन्नानि अधिकार चिनि करै फिया
थांनाय 25 बोसोर रमै त्रिपुरा हासु जे CPM हिनि खायलांनाय रक बरले चिनि त्रिपुरालेण्डनि आन्दोलन न बानचाल खायनानि बागै गोबां चिनि बरक रक न बुखा तखा हस्पिटाल रहका पुलिस बाय गुलि ककजाखा इभेन गुलि ककजागो प्लास केस बुरि जागो जोंनो माने ताबुक बसिनि हाजार केस चिनि IPFT खायनाय चिनि दफाननि बागै सामं खायनाय रकनि बागै केस खालायजाक आफ्रु CPM नि आमालो आसुके बुजाखा तकजाखा एबं केस खालायजाक ताबु केस पाइबे आं बेलेखेनो खाखामो जे नमो हायरक खायजाक मानि बागै जेहेतु केसनि कक फाइकेबा CIB नो तिक्सा उसलुइ तांलासिवानो केसनि कक फाइलासिवानो थांनायाव जे दसरामबारि एरबाना आजागा कासे कतर पाटिं मानेयाव CIB नो तैनो इनके ताबुक साक जरा मुंसाफानो इ अमाहाय इनका हनै कासे सल्युशन अंखरि फायाको इनके थांनायाव बो नन विधान सभाव तिसामानि खनाका क्वेश्चन सोंमानि ताबुक जर बमहाय इनके अबनतै निनितै मुंसासक साजानाय तोर दं नादि माधबबारिनि घटना बेलायखेनो खाखामानि घटना आजागा गुलि रक खायलायजाखा आं निजिबो आफ्रु त्रिपुराव गरै गुवाहाटीयाव तंमानि गुवाहाटी सरि आं कलकाता थांजाक आंनि फेमिलि नोट लांगै आंनि फेमिलिनि मेडिकेल ट्रिटमेन्टनि बागै थांजाक बनो गारिबो चिनि मन्त्रि रकबो चिनि NC सार आबुरु गुवाहाटी थांजाक सुदु मेबर सार सिमिसे त्रिपुराव ते बाकी चिनि लिडार रक दङ आ घटनानि हरनि बिसिङाव चिनि मेबर सार संर जिबि रक थांगै चिनि आजे गुलि नांजानाय रक जे चुबासु खलायका आबोसों बेलायखेनो खातुं खाजाया आबनो बेलायखेनो जों एप्रिशिएट मा खालायो जे सरकाराव तंतुतै आसुखै चिनि बरक गुलि ककजाखा गै गुलि ककजाम बिसिंति चिनि बरक रक बेलायखेनो खावबो नुखा आंनि जिबो दुखु नांसुका आं आफ्रु कलकाताव तंजाक ओंखाय खरकसानि खाख्लाबतै गुलि नांखा ओंखाय बनो कलकाताव रेफार खायके आं आयंगो आसानि यासक सका चिनि मेम्बार सारसंनो जतो नांकुमाव जागा तिनिनि मेडिकेल फेसिलिटीज बगनो बाहायके रेफार खालायनाय बहायके फ्लाइट रहनाय आमर जतो इन्तिजाम रेडि खालायना परे आयंगो आंबो यासक सका जों हर रग थांगैनायखा फिया आं अमनो सानाम सुङो जे IPFT रनो कायसा दुसुंखा जागा जे हेल्प खालायमा रगनो माने पाब्लिक रगनो फुनुगलिया YouTube हिन्दी WhatsApp हिन्दी जों आमर रगनो टिसाव याकय आंनि जिबो कलकाता थांगै जे बनो चुबासु खालायमाने बुमा बुफाय मालायाकय बनो बिथि बोराय पाइना गोबां मा हेल्प खालायके आं नंनि आबरनो अर फोकास खालायना मुसुंया ता माले आंके आगिनि सिमपेना आं बोखाबाय सामुं खालायो माने बोखाबाय हामजागो आनि त्रिपुरा सारकनो आनि दफानि बरनो आमन बागै आनि दफानि सामुं आगिनि सिमि खालायो पार्टी हिसाबै खालाया पानो हायनो पानो आं पलिटिकल हाबियाबा नन पलिटिकल हिसाबै सामुं खालायो ओंखाय आदिनबो हस्पिटालाव हर कलकाताव हर 10टा 11टा जरा आमतेके गुरिउइ नायै याकै फाइका फि आं आफ्रु बय फटो बुजाक मा खामु ओरो गिबाय फटो बुजाक मा खामु नाय मानि बुमा बहानो चुबासु खालायमा रगना आं फटो बुयाकै WhatsApp YouTube रिमान खामु किन्तु आं आबो मुसुंया आं साक माने आनि दफानि बरनो आं चुबासु खालायमानो आं एक्चुअली एडभार्टाइजमेन्ट हेबा आबो आं मार्केटिं खालायना मुसुंया आबन बागै आं आदिनो तिसलिया आबनो चिनि दुस ओंखना हिनि मात आं खाकाव आबन बागै जोंनो गोबां मा कल सिल सामुं जे IPFT रक कक सालिया IPFT रक सरकाराव फाय त्रिपुरा सारकनो कगरियो किन्तु जों इतिहास हेकेबा लाइबुमा गोबां मा दङ IPFT रक पुलिस रक बाय गुलि ककजाक मानि सुदु IPFT सिमिया गोबां मानसिनि बरक रक पुलिस रक बाय गुलि ककजाक नक सकजा जाखा आमति हाय गोबां मा इतिहास दङ आबो साना थांखाय जरा गोबां मा नानाय ओंखाय आफ्रु रगो जों IPFT सं बेलायके कस्त खाय चललायके आफ्रु चिनि केबो लगिरनाय करै फाय केबो आन्दोलन खालायनाय करै जे ककनाय रगनो शास्ति मारिनाय फिया जों तिनि IPFT स्टैंडलि दङ तीन दफानो नायनानै बागै आदिनो गुलि कगरिखना आबो पुलिस रकनि जेकुनु प्रब्लेम हेकेबा आजागा कुनु बुन्ति खत आंबो नुगिया ओंखाय आं जेहेतु कलकाता थांजाक फिया आं नायसिङै दङ हायसे विधानसभा फायग्रा सितुं कारण आमो आहायनो पाब्लिको सावै इन्या विधानसभा कायसा पवित्र स्थान कायसा नक जे नग ककनार काबा सारा त्रिपुरानि बरक सावै मानो एबं आजागा आबनो कार्यकरिबो मा खालायनाय जों 25 बছर आं जे सेरायफोरनिसिम नायफैमानिता आं जों 25 बोसोर सिगां चिन बयस बुसुबा जों सेरायसे आफोरनिसिम जे नुगै फायमानि जों चिनि त्रिपुरा सारक आसो गोबां मा बरक बोथार जाखा
nini Shukuram SDM Shukuram Debbarma Sochi Mohan Debbarma chini dofani borok serai porei tongnai Robi Debbarma Liton Debbarma omo hai chini Tripura hasteni kwbangma botharjaka Priyanka Riyang soroto Payal Mura Singson to last year se katalchi kono kaishapano bichar maya जों जास्टिस जरतै मासे मानलिया हाइसे किन्तु जों तिनि आईपीएफटी बाय माने आं तिनि आईपीएफटी नि लगि तंगै आईपीएफटी नि खरकसा एमएलए अंगै आं कि तिब्रा सरनो हेल्प खाय तंनाय आं निजि बीजेपी आईपीएफटी बाय जु ठीक न किन्तु तंमाया बखा कारण बिरोधी पार्टी कोनो थाइसा कक साया सीपीएम बो तंगले नि तिब्रा सा तंगले ताकबो बरक बिरोधी पार्टीयो आसुकजा एमएलए तंगले थाइसा कक सायाबले आं निजे बोसाव माधव बारिनि घटना पुरा डिटेल्स सायखना रेखा आं निजे बिरोधी दल तंमा हाइके कक सायतंले तां साया तंनायबा आनि दफानो हामजागैसे आं आईपीएफटी फायो आनि दफानि सामु खालायनायनिसे आं आईपीएफटी फायो तां साया तंनाय मारै खाबले रिजाल्ट मारै खाबले फिया बेलेखेनो मुनि कथ जे मिया कयेकटा मिटिं गोबांमा पार्टी दाबो मिटिं चलि दङ इलेक्शन गाना खाबा गोबांमा पार्टी न निजिनि क्रेडिट नाना बागै गोबांमा कक सानाय न मिया आं कायसा यूट्यूब नुकमानि कायसा चिनि दावनि मेस एनसीटी नि बन दावनि मेस न एक्चुअली आगि जेरायफोरनि सिमिनो आं बन बेलेखे एडमायर खालायो बन हाबा हामजागो कारण ब आसक टेलेंटेड माने इंग्लिश बो मानो कक बर' बो मानो कक वानजि बो आसनो सराय हिंदी बो आसनो सराय माने ब हाय माने त्रिपुरा हास्तेव खूब कम न नेता दं आं बनो फलो खायसलो हायसे आगि रगबो गफिया बो आगि बो एमएलए अंखा एमएलए उमफ्रु रगबो बुसुक त्रिपुरा सान बगै ताम कक साका आब्रगले आन्थानि रेकर्ड करै ताबोखे आं विधानसभा कक साका जे आदिनि घटना ति ताम तांगि इंखा बुमतिंगि किफिल प्रो हॉस्पिटल रेफर खालायप्रो किफिल तुइ तमर तामगे पुलिस आटकखा तांगि राजानि मूर्तिओ गुलि कखा तांगि बुजनो थांगि पुलिस अटैक मा खालायका आमा आं साकबले डाइरेक्ट विधानसभा मारि खेबले रिजाल्ट आबनो से ताक दान मेस संखै साइतंगो जे सिनि आन्दोलननि बिसिंतिसे आ रिजाल्ट मारिका आं जुदि विधानसभा आ कक्ति साय आंका आदिनो आ रिजाल्ट तिनिबो मांगिया उलुबो मांगलाखम ओंखाय जों प्रेसार दङ सरकार दं सारिङै दं हिताम दंबा कुनु प्रब्लेम करै जों प्रेसार रिनाय नांखांखाय जों जिनि जे साना मुसुंमानि जिनि संबा आंथ' आरो बेहायनि कक साइथिंबले भारतनि संबिधाननि बिसिंथि जिनि आन्दोलन जिनि जबाते बोसोरगाङाव थांनाय जों कम तंया जों फलांखाय सानाय जात गोबांमा कक जों तेबो साना दंख सानाय थिनांगो आंनि दफारक ना आं अमसिमिनि साना मुसुंगो जों लामा ताप फेरबायदि जों मात्र एक बछरसे गबलेना एक बछरावनो नों आसो आईपीएफ तिर अम हायखालिया नि साखांखै बायखाय नेबा जों तिनि खम्पुइ चेनेलनि बिसिंथि सानानि मुसुङो जे दाबो आईपीएफ ति सं सरकार दंमान बागैनो त्रिपुरा हास्तेव सिनि तिप्रासा दफानो परेना बागै सिमिनो 18टा एकालब्य अलरेडि तुइ फेके गोरों जागाव ताबो फलक उन्मोचन हायकेबा लाइं स्टोन चलै दङ जाते जों काम सुरु खालायसिनानि चलै दंले सामु एंकै जिनि त्रिपुरा सरकनो बीएड खालायनाय बागै फातार हास्तेव 500 नि उपर बर रजा जेता जों आगिनि जों पास्ट कुनु दिनो अम हाय रक नुगियाखो बे जों सामु खालाय दङनो जों गोरों जागाव तिनि महाराजनि मूर्ति थेबाय मानखा बिश्रामगंज जिनि माधवबारी आजागारगो जों मूर्ति थेबाय मानखा साबनि बागै जों आईपीएफटी तंमानि बागै नामो खालायजाखनबले आं कक सोंना नायमान हिनखाय अमसे जिनि जनगण रगनो जिनि पाब्लिक जिनि दफानि बरगनो जों तिनि 2018 साल जदिनो बीजेपी बाय एलायंस इंयावै जों दाबो जोंनि जिसिमि लड़ाई खायो जदिनो अ हास्तेव सीपीएम हायकेबा कचाक मानिक सरकार संनो जदि फायखांखाय जों तिनि ब अवस्थायाव तंखामु आमनोसे आं सोंनानै मुसुङो हायसे मुइतु खालायना मुसुङो जों ब अवस्थायाव तंखामु के ताफुजर त संखानाका आईपीएफटी ताबुकबो तामनाय सामुं खालायतिनिबो किसांयाखौ गोबांखौनो खालाय दङ हायनब्लाना